बिदिखौ जानो लुगैयाबा माबायदि जानो लुगैबावनांगौलै ने बरिया जाखाबाय नै ओहो नै बाव दुगैगोन जों नै ओइ दे दुगैनो औ बिराद मोजां ना दुगैनो नै थाव दुगैनो बे जाबाय जोंनि एरिया Intong elektron. Hai, मा ओंख्रि जाया? हा? मा ओंख्रि? बावबाय? आंखौ सिनायदों? सोरमोन दे? दे मोजां दा? खबर सबर मोजां? दावहारु। औ, सिनायबाय दा? दे। ओइ! अबाव थाङामोन अबाव? दे लाखांबाय ने होनबाथ' लोमजासिगोन नोंसोर एसे लोमजायोनो देलाय दे मोजां दे आं लाखांबायलै दाख्लैनो लादां दे दुगैनि एकदम दोबैजोबो एसेल' मोनो बे सानाय मोनो साननैसोआ आखाइया एसे नामा जेबो जायाखै आंखौ दस्रा बायदि सायाखै आरो आखाइयाल' एसेल' सादों ओमफ्राय मानसिफोर गोजांलाबायाखै गोलोमलाबायाखै दे दाना मोनफैबाय मा लाबोदों आंनि सेम्पु जिरायग्रा इधर बैठना होगा इहा बैठ के थास'खौ सिफायबाय गारहरबाय बेलाय दुगैग्रा सुइमिं पुल बायदि बिराद गोथौ थांलाय बे गेजेराव बेसे गोथौ गेजेराव बैहाय बेसे गोथौ थांलाय औ माने गोदो उन्दैयाव जों बिराद इन्टारेस्ट दुगैयोमोन नालाय दुगैनो फैदों आरो जोंबो नै जायगाया माबायदि मोजां ना जानाया सिगां जानांगौ जेरावबो खोनायोब्ला खांख्राया मोनहांबाय अन्थाइया हिट जाबाय नै बिदै गजोबहांबाय बेलाय नै बिदै गजोबबाय नै बेलाय नै एकदम बरिया हिट होबाय जों बेखौ सुपार हिट This is the Boria. दासो फ्रेलायदों ने बे अन्थाइ बियो बे अन्थाइखौ लाफाबाय थानांसिगोनसोलै अन्थाइनि साराय औ आयो बरिया जाखाबाय नै ओहो Runikata. Betul ya. Mami ini tahu jangan saya Boria jaga ini. Jangan juga jalu ya, mau jalu gimana kulinya?